खुलुमबाय नोंथांमोनखौ भइस अफ बडोलेण्ड चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनैनि मोनथिनो गोनां खौरांफोरा जाबाय सासे ट्राइबेल बर' उन्दै थाखो 10 आव फरायफुबाय थानाय फरायसाखौ साथाम दुथां मुसलमान हारिनि सुबुंफोरा जिनाहारि खालामनाय जाथायखौ लानानै जिनाहारि खालामग्रा दायनिगिरि साथामखौबो फासिनि साजा होनांगौनि थाखाय चिरां जिल्ला ट्राइबेल संघनि बानजायनायाव मैया चिरां जिल्ला खुंथायनि लांगोनायाव 3 घन्टा धरना हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव चिरां जिल्ला एबसु, आक्रासु, सान्ताल फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो गोबां फरायसाफोर आरो आइजो माहारिफोरा बाहागो लायो आरो बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि नीलकान्त गयारीजों लोगोसे गोबां गुबुन गुबुन हारि आरो आफादफोरनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो आरो पक्स' आयेननि गेजेरजों ट्राइबेल बर' उन्दै हिन्जावसाखौ फान्दायनानै जिनाहारि खालामग्रा दायनिगिरि साथामखौबो फासिनि साजा होनांगौ होनना दाबि खालामो। नगावनि ट्राइबेल रेस्ट हाउसनि नब्लाङाव सानैसो दुथां सुबुंफोरा फैनानै साथाम ट्राइबेल फरायसाफोरखौ बुग्लिनानै गोब्राब जोखोम खालामनाय जाथाया जानो मोन्दों। गाग्लोबग्रा दायनिगिरि दुथांफोरनि हेंथा पुलिस थानायाव एजाहार गथायनाय जादोंमोन, नाथाय साननै बारलांबाय पुलिस बिफाना दासिमबो गाग्लोबग्राफोरनि हेंथा जेबो राहा लायाखै होनना ट्राइबेल संघनिफ्राय फोरमायो। बेनिखायनो थाबैनो दायनिगिरिफोरखौ हमना गोख्रों साजा होनांगौनि थाखाय नगाव जिल्ला खुंगिरि आरो गिबि मन्थ्रि बिथांखौ ट्राइबेल संघनिफ्राय खावलायहरो। बे ट्राइबेल फरायसाफोरखौ गाग्लोबनाया गासै ट्राइबेल हारिफोरखौनो गाग्लोबनाय जादों। बेनिखायनो जुदि दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होआब्ला आसामनि गासै ट्राइबेल आफादफोरा ज' जानानै आसाम नाङैनो सोमावसारनाय हाबाफारि लानाय जागोन होनना ट्राइबेल संघनिफ्राय फोरमायना होयो। थांनाय माखासे बिसायख'थिफोर जेरै BTC बिसायख'थि आरो आसाम बिधान सभा बिसायख'थियाव UPPL दोलोआ नांगौबादि फिथाइखौ मोननो हायाखैमोन। बेनिखायनो फैबाय थानाय इयुननि बिसायख'थिफोरखौ नोजोर बोनानै थागथियारि जानाय बादियै UPPL दोलोनिफ्राय MCLA दावबायसा बर' बिथांखौ गोदानै UPPL दोलोनि आयेन आफादनि दैदेनगिरि महरै बिबान होनाय जाबाय। खर'सा आसामाव दैबानाजों सिलिंखार जाजानाय नखरफोरखौ मदद खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि लानाय मिशन होम रेस्किउ एन्ड रेस्टर हाबाफारिनि मैया 4थि साना जानानै थाङो। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय 150निबो बांसिन मावथि हानजाफोरा दासान्दि शिबसागर जिल्लायाव दैबानाजों सिलिंखार जाजानाय नखरफोरखौ मदद खालामनाया सोलिगासिनो। गोजोनथाव खौरां, NDBनि गायसनगिरि आफादगिरि गेदेमा रन्जन दैमारी बिथाङा बे साननैसोनि गेजेराव गावनि जोनोम जायगा न'सिम फैगोनखौ मोनथिनो मोननाय जादों। आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय आरो गादब जानाय आरो नासयजानाय बर' हारिखौ दावगाहोनो थाखाय आरो रैखाथि होनो थाखाय जिउ बावसोमनानै हाथियार लाना सोमावसारनाय NDBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारी बिथाङा दिनैसिमबो जोबथेसालियाव दं। बोसोर बोसोर बारलांबाय, नाथाय गंसे नङा गंनै सोरखार सोलायलांबाय, नाथाय दिनैसिमबो जेबो बिथाङा गनायनि लामायाव फैनायखौ नुहुराखै। BTR गोरोबथानि गेजेरजों गोबां बारग' NDBफोरजों लोगोसे बिथां रन्जन दैमारीखौबो गसिगोन होनना राजखान्थिगिरिफोरा खोथा होदोंमोन आरो बिथांनिबो सागानजों BTR सुक्ति खालामदोंमोन। थांनाय BTC बिसायख'थियावबो BPF दोलोनिफ्रायबो सोरखाराव फैफिनब्ला रन्जन दैमारी बिथांखौ उदां अख्राङाव लाबोगोन होनना खोथा होनानै राजखान्थि गेलेदोंमोन, नाथाय दिनैसिमबो बेनि जेबो फिनजाथायखौ नुनो मोनाखै। नाथाय बेनि अनगायै गोजोनथाव खौराङा बेसोदि माखासे बारग' NDBफोरनि खुगानिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला आरो बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला दा साननैसोनि गेजेरावनो एबा गाबोन समफोरनि गेजेरावनो बिथां NDBनि गायसनगिरि रन्जन दैमारी बिथाङा माखासे साननि थाखायल' गावनि जोनोम जायगा न'सिम फैनानै थाफैथ'नो मोनगोन होनना माखासे बारग' NDBफोरनि खुगानिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बेबादि न'सिम साननैसोनि थाखायल' फैथ'नो मोननाया गोदान बाथ्रा नङा। थांनाय प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL सोरखारनि समावबो बिथां गेदेमा रन्जन दैमारीया गावनि न'फारसे साननैसोनि थाखायल' जेलनिफ्राय फैनानै थाफैथ'नो खाबु मोनदोंमोन।
क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि कलबारि कुमगुरियाव दाउ ब्रयलार फार्मखौ बन्द खालामनांगौनि थाखाय मैया जनता कलेजनि फरायसाफोरनि गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि जानानै थाङो। कलेजनि साखाथियाव ब्रयलार फार्म बानायनायनि थाखाय कलेजनि थाखो खथायाव मोनामनायजों क्लास लानो हायाखै। कलेजाव मोनामनायजों गोबां जेंना जानो गोनां जादों। बेनिखायनो BTC सोरखारा थाबैनो बे ब्रयलार फार्मखौ बन्द खालामना होनांगौ होनना फरायसाफोरा दाबि खालामो। लोगोसे सोमावसारनाय हाबाफारियाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि गाहाय दावराव देख्रेब नार्जारी बिथाङाबो फरायसाफोरनि मददआव बाहागो लायो आरो थाबैनो फार्मखौ बन्द खालामनांगौनि दाबि खालामो। मैया BTC सेक्रेटारियेटआव मन्त्रि बिश्वजित दैमारी बिथाङा सीड हेन्डलुम आरो टेक्सटाइल, सेग्रिकालचार, स्पर्ट्स आरो युथ वेलफेयार आरो ITFC बिबाननि बिबानगिरिफोरजों सावरायलायनाय जथुमा लानाय जायो। बे सावरायलायनायनि गेजेरजोंनो BTCनो मोन 7टा स्टेडियाम आरो मोन 2 जिल्ला थाखोनि स्टेडियाम बानायनो थाखाय BTC सोरखारनो गथायना होनाय जायो। बे बाथ्राखौ BTCनि EM लोमस्राव दैमारी बिथाङा फोसावना होयो। लोगोसे BTCआव गोबां लांदां जाना थानाय ग्रेड 3, ग्रेड 4 साख्रिनि भेकेन्सिखौ सुफुंनो थाखाय BTC सोरखारनिफ्राय आसाम सोरखारनिसिम प्रप'जाल हरनायखौ जेसेबां हायो थाब पस्टफोरखौ सुफुंना होनाय जागोन होनना मन्त्रि बिश्वजित दैमारी बिथाङा फोसावना होयो। चिरां जिल्ला काजलगावनि IIT गुवाहाटीआव B.Tech फरायफुबाय थानाय शुभंकर सरकारनि फिसाजो मीनाक्षी सरकारनि नखरा फरायनायाव रांनि आंखाल जानायनि थाखाय BTCनि चिफ हाग्रामा महिलारी बिथांनिसिम रांनि मदद मोननो थाखाय आर'जलाइ गथायदोंमोन। बेनिनो फिथाइ महरै मीनाक्षी सरकारनो हाग्रामा महिलारी बिथाङा 2 लाख रांनि अनसुंथाइ गथायनाय जायो। मैया BPF दोलोनि मोनसे लाइमोन हानजाया 2 लाख रां अनसुंथाइखौ मीनाक्षी सरकारनो गथायनानै होयो। समाजारि बिजोङाव बाथौ धोरोमखौ गाज्रि रावजों लिरनानै सोंखारिनायनिफ्राय सांग्रां जा। ससियेल मिडिया बायदिफोराव बाथौ धोरोमनि हेंथा गाज्रि रावजों पस्ट होग्राफोरनि हेंथा दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गोख्रों फिनजाथाय होदों। समाजारि बिजोङाव सासे थमास नार्जारी मुंनि सुबुङा बाथौ धोरोमनि बेरेखा, बाथौ धोरोमा मैला, बाथौ धोरोमा मोदाय दावदाय भुतखौ फोथायग्रा, बेनिखायनो बाथौआरिफोरा गियान गैया, बयनिख्रुइ लेथ्रासिन धोरोमा बाथौ धोरोम होनना मुगैना खुदै गारनाय बिथां थमास नार्जारीया पस्ट लिरदोंमोन। बेखौ लानानै दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि कान्तेश्वर बरगयारी बिथाङा गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोनदों। थमास नार्जारी बायदि मानसिया बर' हारिनि जोलैनि हांगार आरो जों बिखौ माब्लाबाबो निमाहा होनाय जानाय नङा होनना दुलाराय बाथौ धोरोमनि फोसावदिं नेहाथारि कान्तेश्वर बरगयारी बिथाङा बुङो। बाथौ धोरोमाव उपेन बर', DIG रन्जित शेखर मुसाहारि, थुनलाइगिरि सतीश बसुमतारी, मदाराम ब्रह्म, रामदास बसुमतारी, बिहुराम बर', बिनेश्वर ब्रह्म, कमल कुमार ब्रह्म, मनरन्जन लाहारी, लोगोसे राजखान्थिगिरि हारि अनफावरि, रुपनाथ ब्रह्म, समर ब्रह्म चौधुरी, सरन नार्जारी, सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि, गारला बाथा बसुमतारी, उभिराम बर', हाग्रामा महिलारी, प्रमद बर', आदित्य खाख्लारि, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोना खृष्टानमोन नामा? बिसोरबायदि गोख्रों हारिनि दैदेनगिरि फेरफारिनो हानाय खृष्टाननिफ्राय बर' हारियाव साबेसे उजिदों बुं होनना दुलाराय बाथौ धोरोमनि फोसावदिं नेहाथारि कान्तेश्वर बरगयारी बिथाङा सोंथि खालामो। दिनै बाथौ धोरोमनि थाखायसो बर'आ ST मोनदों, बाथौनि थाखायसो बर' हारिया थांनानै दं, बाथौनि थाखायसो BTC मोनदों, बाथौनि थाखायसो बागुरुम्बा दोहौनि गेजेरजों सारा मुलुगाव बर' होननानै सिनायजादों होनना बिथाङा बुङो। दिनै सेन्सासआव बाथौ होनना लिरोना लिरा जेबो बुंनांगौ गैया। बर'आव खृष्टान धोरोमा 7% दं। 7% खृष्टानखौ बाथौ लिराब्लाबो जेबो मुलाम्फा गैया होनना बिथाङा बुङो। खृष्टान धोरोमा मैया दाखालिसो बर'आव फैदों। गिबि खृष्टान धोरोमा गसाइगावनि राजादाबनि होननाय गामिनि लरकान्ता नार्जारीया गिबि खृष्टान
सोलोंथाइ लादोंमोन नाथाय बियो रावखौबो खृष्टान धोरोमाव धोरोम सोलायहोआखैमोन। बेनि उनाव दानि क'क्राझार जिल्लानि गसाइगाव ओनसोलनि जलाइस्रि होननाय गामिनि दाखोर बुरलाङा बाथौ धोरोमनि गामिनि गाहाय दौरिमोन। बिनि साद' बिसिनि गिबि बिसिनि गोरबोआव हावाराम, मागुराम, लांखानिया, धनसिं आरो गबदा बिसोर साबा फिसाज्ला जोनोम जादोंमोन। बिसोरनिनो गेजेराव मागुरामनि गेजेरजों हावाराम, मागुराम, लांखानिया बिसोर साथामा खृष्टान धोरोम लाजेनदोंमोन। नाथाय धनसिं आरो गबदाया खृष्टान धोरोम लायासै आरो गावसोरनि नखरखौनो नागारनानै दिनैसिमबो बाथौआरि जानानै दं। बेनिखायनो धनसिंनि फिसाज्लाया बाथौ धोरोमनि बुंथिगिरिमोन नाथाय 2 बोसोर सिगां रुंसारि जाबाय होनना बिथाङा फोरमायना होयो। खृष्टान धोरोम गिबि लाजेनग्रा मागुराम मुसाहारिया बिथांनि गामि फारगिजुलियाव गिबि 1942 मायथाइयाव गिर्जा गायसनजेनदोंमोन। बेनिखायनो खृष्टान धोरोमा बर'नि गेजेराव गोजाम नङा होनना दुलाराय बाथौ धोरोमनि फोसावदिं नेहाथारि कान्तेश्वर बरगयारी बिथाङा फोरमायना होयो। बर'आ ज' जानानै बड'लेण्ड दाबिना BTC मोनदोंमोन, जयै रायजो जालांनो सानदोंमोन। नाथाय दिनै सेन्सासनि समाव माइनरिटियावसो लिरगोन, बाथौआरियाव लिरा होनना बुंदों। बेयाव जेबो बुंनो गोनां गैया, नोंथांमोना माइनरिटिखौनो लिरदो। नाथाय दिनै BTCनि 30टा समस्तियानो ST समस्ति, मोनबाया जेनेरेल आरो मोनबाया गासैनिबो। जुदि माइनरिटि लिरोब्ला बर' खृष्टानफोरा EM, MLA, MCLA जेबो जानो हानाय नङा होनना बिथाङा बुङो। भारत संबिजिताव मोनसे हारिनो मोननै सुबिदाखौ होआ। ST आरो माइनरिटि मोननै खाबुखौ लानो गनायथि गैया। बेनिखायनो जुदि माइनरिटि लिरोब्ला ST नि मोनथायखौ मोननाय नंला आरो दा लुबैसै होनना दुलाराय बाथौ धोरोमनि फोसावदिं नेहाथारि कान्तेश्वर बरगयारी बिथाङा बुङो। बेनि अनगायै बाथौ धोरोमनि दैदेनगिरिफोरखौ RSS नि एजेन्ट होनना बुंनायनि सायाव बिथाङा फिननाय होयोदि बाथौआ RSS नङा। RSS जोनोम जानायनि सिगांनो बर'आ धोरोम दंखायोमोन। RSS फोरा बर'फोरखौ मुगैयोमोन आरो दानब रायखस मेस किरात होनना मुगैयोमोन। बे मुगैग्रा हारिनि आफादनि मुङानो RSS। RSS आ बाथौजों लोब्बा गैया आरो मिलाया होनना बिथाङा बुङो। खृष्टान बर'फोरखौ बाथौआरि जाफिननो थाखाय जों खावलायाखैमोन। हारिनि सार्थआव हारिनि सिनायथिनि थाखायसो बाथौआरि लिरनायबा बर' हारिखौ देरसिन नुगौमोन होनना बेखायसो खावलायदोंमोन। जुदि माइनरिटिखौनो जानानै थानो सानमारबायब्ला BTC आव ST नि खाबु लानानै EM, MLA, MCLA जानानै राजखान्थि खाबु लानो दा लुबैसै होनना बिथाङा बुङो। बर' हारियाव बाथौआरिया 87% दं, खृष्टाना 7%, आद्राफोरा गुबुन धोरोमाव दं। बर'आ 87% बाथौखा, 7% खृष्टान। बर'फोरा बाथौ लिराब्लाबो आद्रा थानाय गुबुन धोरोमनि बर'फोरखौ फैबाय थानाय जानो गोनां धोरोमनि सेन्सास एबा सुबुं सानखोआव बाथौ धोरोमखौ हारिनि रैखाथिनि थाखाय लिरनो दुलाराय बाथौ धोरोमनि फोसावदिं नेहाथारि कान्तेश्वर बरगयारी बिथाङा खावलायहरो। दिनैनि रादाबा एसेनोसै। बेबादिनो सानफ्रोमबो गोनां खौरां मोनबाय थानो थाखाय भइस अफ बड'लेण्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय। थेंक इउ।